खा चिबाय तिनी आं मीडिया नि सिगां फायमानि ओंखा उनाव जे लाइथांनाय फुजानि सिगां नियाखायबा फुजानि परेव सेप्टेम्बर अक्ट'बरनि सिगां हेजामारा आर्मी ब्लक नि चिनी 21टा बिसिओ जे रेगानि साउंड थारमानि कुनु बिसिओ 20 दिन कुनु बिसिओ 10 दिन ताव जरा कुनु पेमेंट जागिया बरि बागै जों वाइनि वाइ बार न जों वीडियो तार ताय एसडीएम रंनो जों बार साका बर' रिनाय हिनि सामानि यागुलो फानो तिनी प्राय 6 मास सेप्टेम्बर अक्टोबर नवेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि प्राय 6 मास दं ताव फैल दरागानि कुनु पेमेंट जागिया बरि बागै जों जत बिसिनि तिनी मनिटरिंग कमिटी ताय तिनी त्रिपुरा मथानि जत वारियर्स TWF YTF जों जतनो थांसा खायो जों रेगानि डिमान्ड नति खाना जत बिसिओनो जों नाखाखाय आबनि खादुमानि हाय प्रतिबाद जों 2 घंटा থেকে 4 घंटा जों तालारनाय 11टा सिम तालारनाय आबनि परे फार जुदि नियांकाय बुसकांनि 6 नवेम्बर 6 फेब्रुवारि 6 तारिख फेब्रुवारि जों लामा कासनाय खवाय समनि दुई राजा आयेन सिन्ना जों जत आबो लामा कासुमानि लगे जों ब्लगआव जों आदिनो तालारनाय जतक्षण पर्यन्त सिनि रेगानि बिल लिरनायनि तारिख जों माया सागजरा जों सिनि आ जरा जों जानाय तामनि होमबा जों साइमानो ताउदै जरा रग सिनि गोबांमा पारा आमसायनि बरलुकुरो मासाया मानिनिया रां फुसा गरै सरायरनि परीक्षार ताउ बुसकांगो 16 तारिख सिमिसों सेंनाय खाता कलम गोबांमा रां फुसा दरकार नांगौ कताल काम तो दुरेर था गोसाम सिताव जे खाइमानि पर्यन्त रां मायांकाय अब बायनाय बरि बागै दाक्ति आईपीएफटी बीजेपी सरकार सिनियो रेगानि रांनो रेनानिंथं रियाकाय चिनि चबा जों ताव कतर फ्लायनाय आवल बागै जत लुकुरबनो बुसकांनि 6 तारिख मंगलबार जों 10 तारिख सिमी जों खवाय सुबुलसिं खवाय रूट जों आबनो जों रूट ब्लक खायनाय जों जेकुनु मूल्य आबनो जों नाहना नांनाय सिनि आबो सिनि अधिकार आबनो जत्तन गामि आमसानि सिनि ताकुके बुखुक लिडार सोंगां कयनामो संगो जत्तन साख्लाय बायदि जत्तन फायलायदि निनि मानथायनि बागै जों आदिनो लामा गासलायनाय हामबाय गासुनि बिसिओ सिनाय प्रत्येक बिसिनि अफिसाव जत बिसिनि अफिसनो जों 2 घंटा अथवा 4 घंटा जों तालारनाय आबोगा प्रतिबाद माने खादुमानि फुरुमानि आबनि परे जदि ब्लक अफिस बा भिडिअनि बिसिंतै नियाखाबा एसडीएम बिसिंतै जदि बरनो कगलि खानकाय जों हयतो लामा गासुया फान तंनि मानो आबनि बिसिंनाव जासाखाय फानो अ कयेक दिन बिसिंनाव जोंनो सिनि रांनि पेमेंट जोंनो व्यवस्था खालामनाय अबश्य सिनि मूल दाबि एवं सिनि क